खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान सोसननांगौनि थाखाय मडार्न इन्डियान लेंगुवेज एन्ड लिटारेरि स्टाडिजनि डीन एन्ड एचओडी डक्टर अमिताभा चक्रवर्तीनो गोसोखां बिलाइ गथायो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंजों लोगोसे दङ मानगोनां डक्टर सुरत नार्जारी सार आरो लोगोसे जोंहा कामेश्वर बर', एबसुनि खनेन्द्र बसुमतारी आरो एडभाइजार खुंथा स्वर्गियारि जोङो जयैनो दिल्ली इउनिभार्सिटि फेकाल्टि अफ आर्ट्स आरो बिनि आन्दाराव मडार्न इन्डियान लेंगुवेजेस एन्ड लिटारेरि स्टाडिज बे जि डिपार्टमेन्ट दङ बिनि जाय एचओडी हेड अफ दा डिपार्टमेन्ट अमिताभा चक्रवर्ती आरो बिथाङा डीन फेकाल्टि अफ आर्ट्स आरो लोगोसे मिताली बर्मन एमआइएलनि बिथाङा इनचार्ज जोङो बिथां सानैजोंबो जयेन्टलि जोङो डिसकास खालामबाय आरो खोब गोलावै प्राय माने 45 मिनिट्स जोङो डिसकास खालामदों। जोंनि जि दाबि बे दाबिया जाबाय दिल्ली इउनिभार्सिटिनि आन्दाराव बर' डिपार्टमेन्ट बर' साबजेक्ट स्टार्ट खालामनानै दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायनाय गासै जोंनि बर' स्टुडेन्टफोरनि जि मोनसे एमआइएल साबजेक्ट लानांगौ बा एबिलिटि एनहेन्सिं जि कर्स दङ बेखौ साबजेक्ट हिसाबै जि फरायनो मोननायनि जि स्कप बेनि सायाव जों गोथौ आरो गुवारै सावरायो आरो बिथांमोनजों मोननै दिगाव स्पष्टयै सावरायनाय जाबाय जे एबिलिटि एनहेन्सिं कर्सआव जायफोरा हाई स्कुल लेभेलसिम बर' मिडियामजों फरायदों बा कलेज आरो गुबुन लेभेलाव हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' एमआइएल दंखायोमोन बिथांमोननि थाखायबो स्कप दङ आरो जायफोरा अल्टारनेटिभ इंलिश बा गुबुन गुबुन लादोंमोन नाथाय बिथांमोना बर' रायज्लायनो रोङोबा फरायो बे स्टुडेन्टफोरनि थाखायबो एबिलिटि एनहेन्सिं कर्स बेयाव एमआइएल हिसाबै लानायनि जि स्कप बेखौ बेयाव लानो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो जयेन्ट मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों दिल्ली इउनिभार्सिटि एमआइएल एन्ड लिटारेरि स्टाडिज डिपार्टमेन्ट दङ बिनि आन्दाराव बर' साबजेक्ट बा बर' डिपार्टमेन्ट स्टार्ट खालामनांगौ देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेखौ जों दाबि लाखिबाय आरो डीन फेकाल्टि अफ आर्ट्स लोगोसे एचओडी एमआइएल अमिताभ चक्रवर्ती बिथाङा एसुरेन्स होबाय आरो इनचार्ज मिताली बर्मन बिथाङाबो एसुरेन्स होबाय जे फैगौ 11 तारिख आगस्टआव बिथांमोननि एकाडेमिक काउन्सिल दङ आरो मोनसे स्टेन्डिं काउन्सिल जागोन बेयाव दिनैनि मेम'रेन्डामखौ एनइपिनि आन्दाराव आरो इन्डियान लेंगुवेजेस रिकगनाइज लेंगुवेज बर' रावा जिहेतु रिकगनाइज लेंगुवेज बे हिसाबै एकाडेमिक काउन्सिलाव डिसकास खालामनानै बर' आयदाखौ एबिलिटि एनहेन्सिं कर्सआव सोसननायनि गेजेरजों बर' स्टुडेन्टफोरा बर' एमआइएल लानानै फरायनो हानायनि स्कपखौ बिथांमोना खालामनानै होसिगोन आरो बिनि थाखाय गेस्ट फेकाल्टि बिथांमोना गोख्रैनो एपइन्टमेन्ट होगोन लोगोसेनो बेयाव पार्मानेन्ट बर' डिपार्टमेन्टनि बा बर' पस्टनि सेंसन पस्ट खालामनो थाखाय बिथांमोना भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारजों सावरायनानै बिनि प्रप'जेलखौ लाखिगोन आरो लोगोसे भारत सरकारनि एचआरडि मिनिस्टार जोंहा धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो एप्रच खालामनानै बेयाव पार्मानेन्ट पस्ट क्रिएसननि थाखाय जोङो दाबि लाखिगोन। नाथाय दिनै जोङो बर' हारिनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय गोजोनथावना आरो गोग्गाथावना दिनै सान होननानै बुंनांगोन। गोलाव सम जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङमोन जोंहा मोनसे दाबि दङमोन दिल्ली इउनिभार्सिटियाव बर' साबजेक्ट बर' एमआइएल बर' डिपार्टमेन्ट बेयाव आराम्भ जानांगौ आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि जयेन्ट जि डेलिगेसन टीम दिनै जों मेम'रेन्डामखौ होबाय गोथौ आरो गुवारै सावरायबाय आरो एबिलिटि एनहेन्सिं कर्स स्टार्ट खालामनायनि खोथाखौ जोंनो बिथांमोना एसुरेन्स होबाय एकाडेमिक काउन्सिल आरो स्टेन्डिं काउन्सिलाव डिसिसन लानायनि खोथाखौ जोङो स्पष्टयै बुंबाय आरो उननि समाव जयेन्टलि बर' थुनलाइ आफाद दिल्ली इउनिभार्सिटिनि एमआइएल डिपार्टमेन्ट जयेन्टलि माखासे वर्कशप सेमिनार लानायनि बाथ्राखौबो दिनै जोङो स्पष्टयै सावरायदों आरो खोब सम्भब जोङो अक्ट'बर नभेम्बराव मोजां समाव माखासे जयेन्ट इनिसिएटिभ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 100% बे इनिसिएटिभफोरखौ सापर्ट होलांगोन बेखिनि खोथाखौनो आङो फोरमायबाय। गोजोन्थों। जों दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद माखासे जोंनि रिप्रेजेन्टेटिभआ फैनानै दिल्ली इउनिभार्सिटियाव फैनानै एमआइएल डिपार्टमेन्टआव जों जेरैबायदि सावरायबाय जे बिनिनो डीन
डक्टर अमिताभ चक्रवर्ती आरो बे मिताली बर्मन बिथांमोनजों गुवारै गोलावै जों सावरायबाय आरो बे बाथ्राखौ दिनै जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट जोंनि दिपेन बरुवा गोलावै दा बिनि बिबुंसारखौ होखाबाय। जोङो फैगौ समाव साबसिननिफ्राय हामसिन जोङो बे दिल्ली इउनिभारसिटियाव बर' रावखौ फोरोंनायनि आरो फेहेरनायनि राहाखौ जोङो आसा खालामदों। जोङो बयबो बर' रावखौ गेवलांहोनाय आरो फेहेरनायाव बयबो लोब लोब लोगो लानांगौ बेखौनो आसा खालामनानै